जयेन जानाय खारना जाहैबाय बिसेसकि जोङो 18 नं मानास सेरफां हिसाबै जोङो बर' बाजारनि जानानै जितुनाखि जोङो दिनै कंग्रेसआव जयेन जाफैदों। बेनि मेन खारनानो जाहैबाय जोंहा नांगौ रोखोमनि जोंहा केन्डिडेट गैयामोन। सिगांनि जितुनाखि केन्डिडेट दंमोन जों बिथांमोनखौ जोबोद गोगोमैनो बिपिएफआव थानाय समाव बहुद जोङो देरहाहोबोदोंमोन। नांलाय खमलाय बायदिसिना खालामनानै कर्ट कासारिबाबो जोङो एटेन्ड जानांदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि फारसे जेबो नुनाय जायाखै, जोंनि फारसे जेबो नायनाय जायाखै। बिनि थाखायनो जोङो गोसो होसारनानै दिनै जोंनि कंग्रेसनि केन्डिडेट बिथां अबिनाश ब्रह्मखौ देरहासार होनो थाखाय जोङो गोसो बोनानै बर' बाजारनि जानानै जोङो दिनै कंग्रेसआव जगदान जाफैदों। जोंनि जयेन जानायनि गोबां जाहोन दङ आरो जोङो माखासे मिजिं आरो थांखि लानानै जोङो कंग्रेसआव दिनै गोसो होसारनानै जयेन जादों आरो खामानि मावलांगोन होनना जोङो कंग्रेसखौ देरहाहोनो थाखाय जोङो खामानि मावलांगोन होननानै जोङो गोरा थांखि लानानै दिनै कंग्रेसआव जयेन जानाय जादों। आथिखालाव मिरुआवबो बिजेपि आरो स्टेटआवबो बिजेपि लोगोसेनो बिटिसि आवबो बिजेपि आरो इउपिपिएलनि सरकार दङ। अब्लाबो माने सरकाराव गैयि कंग्रेसखौ मानि थाखाय सायख'नाय जाखो नोंथांमोना? बेखौथ' आङो एसेबां बिथांमोननि सिगांनि जिथु बिपिएफ आरो इउपिपिएल लोगोसे बिजेपि बिथांमोननि पार्टिखौ आङो जेबो थांखिनानै बुङा। जोङो दिनै कंग्रेसआव जयेन जानायनि जाहोनानो जादों कंग्रेस हानजाया जोंनि ओनसोलखौ इयुनाव जोंनि पाब्लिकनि थाखाय जोंनि एरियानि थाखाय मोजां मावलांगोन आसा लानानै जोङो दिनै कंग्रेसआव जयेन जानाय जादों। दिनै जोङो जोंनि मानासि ओनसोलाव माखासे गोबां बर' सेंग्राफ्रानो लैहोर लैहोर जयेन जाफैदों आरो जोंजों लोगोसे बेबायदिनो जोंजों जयेन जाफावगोन होननानै जोंजों रायज्लायबावनाय दङ। बेसेबां जोनसो जयनिं जादों कंग्रेसआव? दा जोंनि मानास्रि ओनसोलाव मानास्रि एरियायाव 95-96 बर' सेंग्राफ्रा दा कंग्रेसआव दिनै जयेन जादों। इयुनाव आरो फैफिननायनि लामा दङ? फैबावगोन आरो जोंजों लोगोसे गोबां सेंग्राफोर दंबोयो, बोराय बुरै जोंजों फैबावगोन होननानै बिथांमोना जोंजों कन्टेक्टआव दङ। दिनैनि बे मानास्रि बाजारावहाय नोंथांमोना कंग्रेसआव जयेन जाबाय, मा फोरमायगोन? आं गिबियाव मिडिया बिथांमोनखौ धन्यबाद होग्रो। दिनै जों मानास्रि बाजाराव दिनै कंग्रेसखौ मोजां मोननानै बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो पार्टिनिफ्राय जयनिं प्रग्रामाव जोङो बाहागो लादों मोजां मोननानै। फैबाय थानाय समाव कंग्रेसनि जानानै माबायदि खामानि मावलांगोन सानो नोंथाङा? जोङो फैबाय थानाय समाव 18 नं मानास सेरफां समस्तियाव जोंनि कंग्रेसनि केन्डिडेट जाय बिथां अबिनाश ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोङो इउथनि जानानै माने खामानि मावलांगोन आरो खामानि मावनो थाखाय साखाफारा। आगोलाव मा हान्जायाव दंमोन नोंथाङा? आगोलाव आं बिपिएफ हान्जायाव दंमोन।